हान्थुआव मेलेम गोनां लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। स' लोगोफोर लानानै फैलायबाय आं नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद'यै आपडेट लानानै। स' दिनैनि बे भिडिअनि गिबि आपडेटआवनो दङ NR सिने प्रडाक्सन बेनारनिफ्राय मोनसे हान्थुआव मेलेम गोनां मुंनि गोदान बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्म लोगोसे निजुराजरानि बिथांमोनखौ। आरो नोंथांमोना बे हान्थुआव मेलेम गोनां मेथाइखौ गोबां साननि सिगांनिफ्रायनो खोनाबोगासिनो दंखायो। जाय मेथाइखौ रोजाबदों बर'निनो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि नयन बरगयारी लोगोसे काराबि कसारी बिथांमोना। आरो बे मिउजिक भिडिअनिनो डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों पुर्ण बसुमतारी बिथाङा। स' लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां हान्थुआव मेलेम गोनां मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो सोलिगासिनो दङ एबा जोब्बायानो जानांगौ। दा नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ साननैसो उनावनो NR सिने प्रडाक्सन चेनेलनि गेजेरजों नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। दा नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ बिथांमोना कमेन्टनि गेजेरजों बुंहरोब्लानो जाबाय। आरो भिडिअखौ नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ हामिं बार्ड स्टुडिअ चेनेलनिफ्रायबो सियाराव जनानै आगर एरनाय मुंनि मोनसे गोदान बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअआवबो मेन्देला ब्रह्म बिथांजों लोगोसे फाव खालामनायखौ नुनो मोनगोन ददेरे बर', जयसिं बसुमतारी, लाइथुन नार्जारी, खोमदोन गयारी, लैथोमा मुसाहारि बिथांमोनखौ। आरो मेथाइखौ रोजाबदों गुलसन गयारी लोगोसे प्रनिता गयारी बिथांमोना। डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों सोमावसार बसुमतारीया आरो डिअपिखौ खालामदों नायस्रां गयारी बिथाङा। स' लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो साननैसो उनावनो हामिं बार्ड स्टुडिअ चेनेलनि गेजेरजों नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि मोननैसो भिडिअनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामनानै लादो जाहाथे बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो हायो।